धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 30थि बोसोरसालिया जथुमा आरो सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 34थि बोसोरसालिया जथुमानि खुंफुंनो गोनां लाइ खुन्थियाखौ दिनै गायसनबाय। धेमाजि जिल्ला एबसु आरो सिमेन्ट दख'रा एबसुनि बे बोसोरसालिया जथुमाया सोलिफु डिसेम्बर दाननि फैगौ 28 आरो 29 खालार खालि साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों समकं हालामनि रंगमन्चआव खुंफुंजागोन। मख'जाथावदि खुंफुंनो गोनां बे बोसोरसालिया जथुमनि लाइ खुन्थियाखौ दिनै गायसननानै होयो बानजाय आफादनि मासिगिरि डक्टर सचिन दलेया। हाबाफारियाव बाहागो लाबावो मिसिं अट'नमास काउन्सिलनि मावफुं सोद्रोमा मलेन्द्र नार्जारि, धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि राथिराम बसुमतारी, बोखावजायै लखिमपुर जिल्ला बारग' बिएलटि अनसाय आफादनि आफादगिरि सानसुमा बसुमतारी बिथांमोनहा। जोङो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद खौसेयै जोङो 28 आरो 29 डिसेम्बराव जि जोंनि बोसोरसालिया जथुमा बेखौ बे सिमेन्ट समखंनि बे रंगमन्चआव जोङो लानो सानदों आरो बेजोंनो लोगोसे दिनै गोख्रों मोनसे जोंनि जि रायदाव आफाद बे रायदाव आफादनि गाहाय आफादगिरि बिथांखौ लानानै दिनैनि बे जि गाहाय खुन्थिया गायसननाय बेखौ फुंबिलि समाव जोङो गायसननानै लानो हाबाय आरो बेवहाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद धेमाजि जिल्ला आरो सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि गासैबो बेवहाय जोङो बाहागो लानानै खोब गोजोननाय मोन्दों। मोनसे गोख्रों मोनसे रायदाव आफादनि नाजानायाव बियो जाफुंगोन जोंहा बेखौ फोथायनाय दङ आरो दिनैनि बे समाव जोंनि जि रायदाव आफादनि आफादगिरि थामहिनबा बानजाय आफादनि आफादगिरि डक्टर सिमेन्ट सापरि माने फरायसालिमानि गोरायुं बिथांनि नाजानाय आरो लोगोसे सासे गोख्रों मावथि माने जि आफादगिरिनि बिबानखौ लागोन बिथां मलेन्द्र नार्जारि, बिथाङा EM मिसिं अट'नमास काउन्सिलनि आरो लिंथुमगिरि दङ। बेवहाय दालाय माखासे दैदेनगिरिफोर दङ बानजाय आफादनि, बिथांमोननि गोख्रों नाजानायाव बेयो थारैनो जाफुंगोन। दा बेवहाय जोङो जिल्ला आफाद आरो दख'रा आफाद हिसाबै मोनसे खावलायनाय थागोन। दुलाराय बर' फरायसा आफादा बे अरायबो बर' माहारिनि खामानि मावो आरो बे बर'नि ओनसोलफोरनि खामानि मावो। बेवहाय दख'रा आरो जिल्ला थायो। बेवहाय जोंनि जिल्लानि जि थाखोनि सुबुङानो जायाथों मानो, न'खरानो जायाथों मानो, जाहाथे बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफाद दख'रा आरो जिल्लाखौ अनसायो, नायो, बेनि थाखाय जोङो जिल्ला आफाद आरो दख'रा आफादनि जानानै खावलायनाय थागोन आरो जोंनि जिल्लानि सिङाव थानाय जि थाखोनि सुबुङानो जायाथों मानो बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादनो अनसायनाय, मोजां मोननाय आरो दिथा होनाय बेखौ जाहाथे जोंनो होयो, बेखौ जोङो नैबे जि गाहाय खुन्थिया गायसननाय बे जायगानिफ्राय खावलायगोन जे बयबो जाहाथे दुलाराय बर' फरायसा आफादनि बे बोसोरसालिया जथुमायाव बयबो लैहोर लैहोर फैनानै मदद होफैयो आरो बेवहाय संबिजितनि नेमजों गोदानै गोजाम बिबाना बायनानै गोदान बिबानगिरि गायसननाय जागोन आरो दानाय जागोन। बेवहायबो जाहाथे गासैबो रायजोफोरा दख'रानि सावराय मेलाव बा थान्दै जथुमाव गासैबो बाहागो लायो आरो जिल्लानि सावराय जथुमावबो थान्दै मेलावबो गासैबो बाहागो लाफैयो, बेखौ जोङो खावलायनाय थागोन आरो गाहायै बेवहाय जोङो जोंनि माखासे बर'नि दैदेनगिरि बिथांमोनखौ आलासि महरै लिंदों आरो बेवहाय गाहायै गेवलां मेलनि बेखेवगिरिया जोंनि BKWSCनि गाहाय चिफ मानगोनां मिहिनेश्वर बसुमतारी बिथां सार थागोन। आरोबाव बे मेलावनो गाहाय आलासि हिसाबै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि थागोन आरो जर'खा आलासि हिसाबै जोंनि सासे रायजो सभानि MP मानाव गेदेर बिथां थागोन। बिथाङा मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनिबो आफादगिरिमोन, आथिखालाव रायजो सभानि MP। दा बिदिनो आरोबाव माखासे गाहाय गाहाय आलासिफोर थाबावगोन जाय बिथांमोना, जाय गेदेमामोना बर' हारिखौ दैदेनलांदोंमोन, बर' हारिखौ गोजौ फारसे लांनायाव खामानि मावदोंमोन हारिनि जानानै, बिथांमोन गोबां गेदेमा दैदेनगिरि बिथांमोना बेवहाय फैगोन आरो जोंनि ओनसोलनि गोरों गोरा जेसेबां जोंनि फुंखा सुबुंफोर दङ बिथांमोनखौ जोङो खावलायनो सानदों। आरोबाव
जोंनि धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आगुनि जायफोरा बिबानगिरिमोन दैदेनगिरिमोन जों बिथांमोनखौबो खावलायदों बे जथुम्मायाव बिथांमोनाबो फैगोन थारैनो खोब मेहेर गोनां मोनसे जथुम्मा जागोन होननानै जोङो सानदों आरो बिनि थाखायनो दिनै दख'रा आफादनि दैदेनगिरि जिल्ला आफादनि दैदेनगिरि आरो गोख्रों बानजाय आफादनि मावथिफोरा खामानि मावगासिनो दङ आरो बियो जाफुंगोन बेखौ जोङो हास्थायो 30 annual biennial conference of Dhemaji district EPSU আৰু 34th biennial conference of the cement আঞ্চলিক কমিটিৰ যিটো এতিয়া সম্পূৰ্ণ অনুষ্ঠিত হ'ব অহা 28 আৰু 29 তাৰিখে আজি লাইকোটা অনুষ্ঠান আছিলে লাইকোটাৰ শুভ আৰম্ভ কৰা এই অনুষ্ঠানত সকলো ফালৰ পৰা মানুহবিলাক আহিছে আমাৰ সাব কমিটিৰ যিবিলাক বিষয়ববীয়া আছে এইবিলাকো আহিছে আমি আশা কৰিছোঁ সকলো ৰাইজৰ পৰা আমি সহায় সহযোগ পাম আৰু এফচিয়ে আজি ইমান বছৰে আমাৰ অঞ্চলটোৰ কাৰণে বা জাতিটোৰ কাৰণে যি বলিষ্ঠ পদক্ষেপ আগবঢ়াইছে এইটোত আৰু ইয়াত এক্সপ'জাৰ হ'ব বুলি মোৰ ফালৰ পৰা মই আশা ৰাখিছোঁ যাতে আমাৰ যিবিলাক কৰ্ম ইমান দিন কৰি আছিলে এই কৰ্মটো এটা ফকাচিং হ'ব বুলি মোৰ ফালৰ পৰা আশা কৰিছোঁ আৰু আপোনালোকৰ মিডিয়াৰ যোগেদি আমি এইফালৰ পৰা অনুৰোধ জনাইছোঁ যাতে সেই 2 দিনত যাতে সব জনগোষ্ঠীৰ মানুহে বিভিন্ন আমাৰ জাতীয় জনগোষ্ঠীয় মানুহবিলাকে ইয়াত উপস্থিত থাকিব বুলি মোৰ ফালৰ পৰা আহ্বান জনালোঁ ধন্যবাদ কনফাৰেন্সটো প্ৰায় হৈ গৈছে আমাৰ এতিয়া উইদিন 10 লাখৰ ভিতৰত আমাৰ কনফাৰেন্স হ'ব সেইকাৰণে এইটো বিত্তীয় যিটো উপ কমিটি এইটো ফাইনেন্স সাব কমিটিও মানে তেওঁলোকে যিমান পইচা ক'ত কালেকশ্যন কৰিব লাগে এইবিলাকো যোগাযোগ কৰা হৈছে আমাৰ লিষ্টিং আউট কৰা হৈছে যিবিলাক ডনাৰ মেম্বাৰ ছাবস্ক্ৰিপশ্যন জৰ পৰা পাব এইটো লিষ্টিং আউট কৰা হৈছে আৰু আমি গাঁওবিলাকৰ পৰা আমি কমেও 3 লাখ মান টকা আশা কৰিছোঁ মানে